Kuya Gano है Oi, lain aku dulu. Lain aku dulu kurinya. Ayo, taruh dah. Baik. Đi về đâu? Việc. Onram. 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 Bismillah, bismillah.
Mustafa Fox görmüyor mu diye. Fox'ın çoğunu.
मा मा जाखो मा जाखो नायब्रा नाय जि लाइभसो दां आं इदिट खालामबाय ना लाइभसो होदां औ नायलाय गिदानायखोदां हो नायलायनाङालै आंहा ओरैनो लाइभ हगारनायालाय मबाइलावनि गोजानाव थासिगोन दामगिरिफ्रा ओरैजाय नै खाम दामगिरि खाम जरा ओरै सिफुं जरा ओरै लोखि दौरिनि हिनजाव नै बियो ओमफ्राय दौसिगिरिया हनै गुफुर गानदों गुफुर एबार आइजो लोखि बा माइनावनि जायगायाव जिरायबाय एबार नुलालै होथेबाय बाथौ ओरैजायसो गिदिंहैनांगौ
Buruan, ngurangara.
Ada mas dong maaf ke mas yang sudah macam goजान गोजासिन गोरा औ Salah itu salah.
लाइ भिडिअ क्वालिटिया मोजां नुदोंना नुवाखै नायलाय नायलाबायनांगौ आंना बाव गैला आं गोदान खुलिजोब्बाय बेखौ फुरा इउटुबाव नाय नेर'न नाथाय नेटखा आंनिखौ नायानो नोङो भिडिअखौनो आंनि भिडिअखौ नायखाया नोङो आंनि भिडिअ नायखाया नायाबा गंसेयावसो नायो बै गंसेयावसो थाबाय बे गोदानसोना थाफाख्रेब गैया बाव बा थाफाख्रेब खालामलायबावा रिसार्ज खालामना होब्रा खालामो जागासिनो खोमसिसो माला नुनाय एक्स' जायो नेटा मोजां नांदों मा आं मानसि बुस्थु ओरैनो माबा नालाय गेस जाबाय गेस
खोमसिसो नुयो। औ आंना मोजां नङा होमबा रावबो नायाखै। बानायबायसो जनांगौ मानसिफोर गोजांबायलै सोरनिबा मबाइल मोनलाहा हा हा आयौ आयंनि केमेरामेन
ओंखारबाय गोजांबाय बिराद गुसुथार गुसुथार सारिता फिफ्टि पासथा जाबाय ओरैबायदि गुसु खेराइ जागासिनो हा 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 दोनथ'नोसै दै दोनथ'नोसै दिसथाब जाबाय आं दोनथ'नोसै